दा बिराद दावराव बे साननैसोआव माने एसटिखौ लानानै आरो एसटि होनाय होयिखौ लानानै गोबां गोसारदों ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे जादों नङा होमब्ला दा दिनै आंबो बेखौ लानानैनो सम मोननायखाय माने फंनैसो लागायनोसै नामा होननानै नैबे BRB बड' कमेन्ट फाग्लाया ओंखारबोलायबाय आरो नोंथांमोनजों दा दिनै आं बेखौनो एगजामपोल होनानै बिथांमोननो माने फिननाय होगोन आरो माने एसटिखौ लानानै खर' गाज्रि जाग्रा बै बिथांमोननि सायाव आरो रायजोफोर दा सोरखौबा हाखराव खोख्लैनो थांनायनि सिगां माने 100 बार सानग्रोनाया मोजां आरो थारमानि सोरखौबा खैफोदाव खोख्लैनो थांनायनि सिगां माने गाव माने बिराद मोजां माने रेडि जानानै थांखानांगोन आरो नङाबा गावबो माने बै हाखराव गोग्लैफागोन होननाय मोनसे डायलग दं आरो गुबुनखौ गोसोम दागो फुननायनि सिगां गावनि गोसोम दागोफोरखौ नोजोर होग्रो अब्लासो देरहागोन नङाबा जेनगोन रायजोफोर एकदम गालिनगोन आरो दा दिनैनि बे एसटिखौ लानानै जेनाखि बाथ्रा एबा दान्थे बिदान्थे माने बियो बे रोखोम लाइनजोंनो थांदों लोगोफोर दा दिनै एसटि होनायखौ दिनै बिथांमोनहा मा होदों BPF दोलोनि सायाव मोनसे गोसोम दागो फुननायनि बाथ्राखौ बिथांमोनहा लाबोदों रायजोफोर थारमानि ब्लेम खालामनायनि आरो जाहाथे रायजो-राजाफ्रा BPF दोलोखौ गाज्रि मोननानै फैगोन समफ्राव माने इलेक्सनखौ सोरबा गुबुननो होयो माने बे मोनसे पलिटिकेल षड़यन्त्र आरो रायजोफोर दा दिनै आं बेखौनो बुंगोन दिनै एसटि होनोब्ला मा दिनै बै एसटिफोरखौ बिथांमोना सानो नामा माने मोनसे बागाननि एबा सासे मालिकनि बागाननि थाइजौ फिथाइ खान्थाल फिथाइ आरो थाखा फैसाफोर सानो खोमा बे जघन्य UPPLनि माने कयेकजन लिडारफोर आरो एबसुनि बे गेसाव लिडारफ्रा दिनै बिदिनो सानो खोमा रायजोफोर दा बिनिखायनो दिनै गुबुनफ्रा एसटि मोनथारसै बैफोरबायदि साननानै दिनै बिथांमोना ससियेल मिडियायाव गोब्रामदों आरो बेबो बबे ससियेल मिडिया गोब्रामदों होनबा माने बिथांमोननि दोलोजों सालायजानाय जेनाखि बड'लेण्ड बुब्लि बे बड'लेण्ड बुब्लिनो माने ओरैबायदि नोंथांमोना निउस लाबो होननानै मोनसे माने बिथांमोननो इंगेट होनाय जादों आरो बड'लेण्ड बुब्लिनो दा दिनै बेखौ सानोब्ला माने ओरैबायदि लाजिनांथाव माने बे एबसु UPPLआव माने सासेबो गोरों गैमारला आरो माने साननो हनो गोरों गैमारला साननांगोन आरो जायनि थाखाय दिनै बिथांमोनहा माने गावसिनि सानाय जेनाखि फानाव गावसोरनो माने गाब्रनाय बायदि मोनसे दोहौखौ नुदों रायजोफोर नङा होमब्ला दिनै BPF दोलोखौ गोसोम दागो फुननो थांबाय दिनै बिथांमोना गावसोरनो गोसोम दागो नांबाय मानोना बिथांमोना बै 6था जनजातिफोरनो एसटि होनांगौ आरो एसटि होनायाव जेबो अबजेक्सन गैया होननानै NOC हरग्राया जाहैबाय एबसु फार्स्टआव लोगोफोर बेबो मामोन 19 थारिख बिसिबांबा आरो माने 2006आवनो बिथांमोनहा माने NOC हरदोंमोन आरो दा बेखौनो सिन्था खालामदो रायजोफोर दिनै दायखौ मावदों सोर आरो दायखौ बिथांमोना सोरनो फुनलानो नागिरो दा बेखौनो सिन्था खालामनांगोन दिनै बिथांमोना सोरनोबा एसटि होनायनि बै समावनो लिरनाय दिनै बिथांमोना जाथारि बाथ्राफोरखौ लानानै नैबे बुरखांनायावसो दिनै बिथांमोनाबो गावसिनि गोसोम दागोखौ बुरखांजादों रायजोफोर दिनै मानाव गेदेर महिलारि सारनि जेनाखि NOC बेथ' नै मेनिफेस्ट'आवसो लिरनाय मा होनो बेखौ माने पलिटिकेल मोनसे माने डायलग होनजायो आरो रायजोफोर बिथांमोना पलिटिकेलनि बाथ्राफोरखौ बुजियाबा राजनितिनि बाथ्राफोरखौ बुजियाबा ससियेल मिडियायाव माने फैनाया गाहाम नंला बायदि आं सानबाय रायजोफोर दा लाजिथाव माने खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसियासो लाजियो माने ओरैबायदि डायलग आरो दा बड'लेण्ड बुब्लि बे चेनेलाथ' बुंनो थाङोब्ला माने बे जोंनि BTCआव थांनानै थाथाव आरो बेफोरबायदि बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलखौ दोननाय माने जोंनि बर' जाथिनि गेजेरावनो माब्लाबा बिराद मोनसे गिदिर माने मा होनो खैफोद फैनो हागौ आरो दा UPPL एबसुनि थिरानो जाहैबाय बड'लेण्ड बुब्लिखौ नोजोर खालामनानै बिथांमोना मोनफ्रोमबो माने निउसाव आरो मोनफ्रोमबो खेत्रआव माने बबेबा मोनसे राजनिति हान्जाखौ माने ब्लेम खालामनायनि बाथ्राखौ जों नुबाय थादों
दा दिनै खोनानो मोन्दों UPPL एबा एबसुजों सालायजानाय जेनाखि बड'लेण्ड बुब्लि बिथांमोननि जेनाखि निउस बे निउसफोरखौ माने UPPL आरो एबसुनिफ्रासो लिरै हरो होननाय खोनादों आरो दा बिसिबां सैथो खोनानाय आरो बै लिरनानै हरनायखौसो दिनै बिथांमोना रायजोफोरनि सिगाङाव फरायबाय थायो होननाय खोनादों रायजोफोर। बिदिबा बे निउस पर्टेला मा जानांगौ रायजोफोर? बे परिस्थिति आरो बे जोंनि बर' रायजोफोरखौ माने गावजों गाव दानलाय सुलाय बुलायलायनाय बुथारलायनाय खालामग्रा निउस चेनेलसोना रायजोफोर। दा बेखौ साननांगोन आरो दा दिनै बिथांमोना जुदि लिरनानै हरोब्ला प्रमद बर'आ सानसेयाव 10 बार खियो, माने सानसेयाव खननै जायो, सानथामाव सोरजोंबा बेरायहैयो, बेफोरबायदि लिरना हरबाबो बे निउस पर्टेलाव बिदिखौनो खनले बुंबाय थागोन आरो रायजोफोर। जेबो गैया माने बिथांमोननि लिरनानै हरनायनि अनगा बिथांमोना गावसोर माने खुद माने निउस कालेक्सन खालामनानै बिथांमोना मा खालामनो हाया, माने ससियेल मिडियायाव माने निउसखौ लाबोनो हाया। ओरैबायदि लासिं सिं रायजो। दा खोथायाव दं लोगोफोर, माने बांद्राय माने मा होनो बिदिखौ, जाम्बानि खियाव थाम्फैयाबो बायानो बांद्राय जाम्बानि खिखौ थाम्फैफ्राबो जायानो। ओरैबायदि माने बिथोराव मा बाथ्रा दं माने बिथांमोनासो मिन्थिगौ आरो दा जोंथ' मिन्थिला। दा दिनै बिदिनो जादों। दिनै बिथांमोना बिराद सालाक, दुनियानि बयनिफ्रायबो गोरोंसिन होननानै दिनै लाबाय थायो। मा होनो UPPLनि नेताफोर आरो एबसुनि नेताफोरा, खिन्थु जोबनायाव माने जिर'सो जायो आरो हिर' जानांगौआ जिर' जायो बेफोरबायदि अबस्था आरो। जिखुनु नोंथांमोनाबो एसे सिन्था खालामदो आरो रायजोफोर आरो लोगोफोर, माने बे ST होननाय बुस्थुआ माने न' लादो होनबानो मोनलाबायग्रा बुस्थु नामा, नङा होमब्ला? न' लांदो नोंनो होबाय होनबानो बे ST होननाय बुस्थुखौ मोनगोन नामा रायजोफोर? थाखा थां, फैसा थां, माबा फिथाइ सामथाइ थां, मा नङा होमब्ला? दा बेफोरबायदिनो साननो रोङा लोगोफोर। दा दिनै माने जेनाखि पलिटिकेलनि जेनाखि डायलगफोर, बिथांमोना बेखौ एसेबो सिन्था खालामनो रोङा आरो दा दिनै बिदिनो जादों। बे BTC आव माने जासिबानो बेफोरबायदि मोनलाबायनायबाथ' बे जोंनि एकदम बेसेबांबा गोबावनिफ्राय बर' हारिया जोंनि STनि थाखाय नांबोनाय, जोंनि बड'लेण्डनि थाखाय नांबोनाय आरो रोजा रोजा जोंनि बर' फिसाफ्रा जिउ गोमानाय एबा खोमानांनाय आरो गोबां बर' आइजोफ्रादि जिनाहारि जानांनाय, बैफोरबायदि अबस्थाया जानाङामोन ना रायजोफोर, ना जानांगौमोन? जासिबानो मोनलाबायनायबाथ' बिदि जानाङामोन। गाव गावनो जुदि NOC लिरलाबायना हरनो हायोबा साराबो जेनेबा NOC लिरलाबायना लाबोनो हागौमोन ना दा बिदिनो आरो माने बिराद ओरैबायदि जघन्य लिडारफोर दं, माने खुनु माने माबा जाया आरो। जुदि STखौ जुदि सोरबा मानाव गेदेर सारा होनो हानायमोनब्ला आरो सोरबा मामा बिथांमोना जुदि होनो हानायमोनब्ला, मा लांखावनो बे BTCनि एबा बे माने आसामनि माने जेंनाफ्रा माने सुस्रांजासिगौ रायजोफोर। आन्दलन खालामनांगौनि माने खुनु दरखारबो गैयामोन आरो दंमोनसै, गैयामोन। जिउ गारनांगौनि दरखारबो गैयामोन। जेबो माने जेंना जेंसिजों माने मोगा मोगि जानांगौनि खोथा गैयामोन। आरो गोबां बर' बिमाफ्रा रान्दि जानांगौनि खोथा गैयामोन। गोबां बर' फिसाफ्रा गावथार जानांगौनि खोथा गैयामोन, दंमोनसै। दा बेफोरखौनो सिन्था खालामनांगोन। जिखुनु बिथांमोना बेफोरबायदिनो माइनास पइन्ट लाबोबाय थायो आरो ओमफ्राय फाइनालि दिनै बिथांमोना गावसोरनि बिगाब रायजाबासो गावसोरनि मा होनो बिदिखौ, गावसोरनि गोरोन्थिखौ आसि थुयै दिन्थिलांबासो बिथांमोना लाजिनानै दद्र' एम्फौ लाथाफोरबायदि दद्रनानै थायो लोगोफोर। ओरैबायदि दिनैनि दिनाव 14ता जनजातिफोरखौ लानानै मोनसे ST मोननाय जादों। दा बै 14ता जनजातिफोरनि गेजेराव माने जेनाखि जोंनि ट्राइबेलनि सुबिदाया बेसेबां दं, 10% दङ। माने 100 जनाव माने ट्राइबेलनि थाखाय माने 10ताल' माने रिजार्भेसन दं आरो। दा बेफोरबायदि आरो जेनेबा 14ता जेनाखि जनजाति, 14ता जनजातिफोरनि गेजेराव जुदि 10 जनल' मोनोबा ओरैनो मोनब्रैया गाखाबाय, साब्रैया गाखाबाय आरो। दा बेफोरबायदि खहा दं आरो जुदि 6था जुदि दाजाब फैबावदेरनांगौब्ला बेयाव मा जागोन, 14ता आरो 6ता 20ता जागोन आरो, नंगौना नङा? दा माने STनि रिजार्भेसन सिटआ जाहैबाय 10ताल'। आरो जुदि गासै 20ता जुदि माबा जायोब्ला, माने जनजातिफ्रा जुदि जानानै जुदि ST मोननाय जायोब्ला माने मा जागोन बेयाव, माने 20तायाव माने 10ताल' माने रिजार्भेसन सिट दंसै आरो। दा बै माने 10ताखौनो 20 जनजों सेलायनांगोन आरो।
अब्ला माने बिराद खहा दं आरो बिराद गोरों गोरों मानसिफोर फैगोन तखन माने जोंनि एसटि माने जोंनि बर' जाथिफ्राबो ओरैबायदि जेनेरेलफोरजों जुजिनो हानाय जानांगोन आरो ओरैबायदि गोरों जानांगोन अब्लासो बै सुबिदाखौ मोननो हागोन दा बेफोरबायदिनो खहा दं गोबां खहा दं आरो बुंनो थाङोब्ला आरो जुदि सरकारा गभर्नमेन्टआ जुदि आगोलनि जेनाखि माने 10टा माने सिटनिफ्राय जुदि आरो मोनसे आपग्रेड खालामनानै जुदि खथाखौ जुदि 10टानि जायगायाव जुदि 20टा बा 30टा जुदि बाहायोब्ला बेयाव माने इसेबां माने खहा जानाय नङा आरो जिहेतु माने अब्लाबो ओरैबायदि जागोन माने मोनसे जुजिनाय टाइपआव थांगोन आरो माने जेनेरेल टाइपफ्रा जेरखम गोरों जानांगौ रोंनायनि दारैसो साख्रि बाख्रिखौ मोनो थिग बिदिनो नैबे जोंनि एसटि बर' हारिफ्राबो ओरैबायदि रोंनांगोन नङाबा माने सुबिदाया सेनानै लाजागोन आरो बेफोरबायदि माने गोबां खहा दं रायजो राजाफोर गावजों गाव बोराबलायबाय थानानै जावसिलायबाय थानानै मा जानो नङा होमब्ला जिखुनु टाइम माने गासिबो समायफ्रा नस्थ' थाङो बरबाद जायो आरो दा दिनै बिनिखायनो माने एसटि होनायनिफ्राय माने जानगाराव जेनाखि दोननांगौनि जेनाखि मा होनो फर्मुला बे फर्मुलाखौ बाहायनोब्ला एबा माने देरहासार जानोब्ला माने मा जानांगोन सासे जों बर'नि गोख्रों दैदेनगिरि ट्राइबेल अर्गेनाइजेसननि जेनेरेल सेक्रेटारि अदित्य खाख्लारि बिथांखौ लोगो हमनानै बिथांमोनहा मोजां रोखोमै रायलायनो हागोन आरो बिथरि बाथ्राफोरखौ मिथिनानै लानो हागोन आरो बिथांमोननि जेनाखि एसटि होनाय होयैया बिथांनि आखायावनो दं दिनै बिनि थाखायनो गावजों गाव जुजिलायबाय थानानै गावजों गाव ससियेल मिडियायाव बोराबलायबाय थानानै जेबो लाब गैया बिनिखायनो आं खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोन आरो इउपिपिएलनि गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोना ट्राइबेल अर्गेनाइजेसननि जेनेरेल सेक्रेटारि अदित्य खाख्लारि बिथांखौ आङो मा होनो स्क्रिनाव होखानाय दं बिथांखौ सिनायनानै ला आरो बेखौ लोगो हमनानै बाखिखिनि बिथरै बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा रायज्लाय अब्लानो माने बेफोर गासिबो मोनसे सलिउसनाव फैगोन आरो माने समाधानाव फैगोन दा दिनै बेखौनो बुंनानै दिनै भिडिअखौ बेयावनो दोनबाय नेक्स्टआव माने लोगो मोनफिनसिगोन